हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां मोनसे खौरां लानानै फैनाय जादों आरो बे खौराङा मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन। स' लोगोफोर दाख्लै बावैसो जायफोर स्टुडेन्टफोरा हायार सेकेन्डारियाव 60निफ्राय 75% लाखिनो हादों बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां। बिथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ स्कुटि राननानै होनाय जासिगोन आरो सोर केन्डिडेटआ बेसेबां पार्सेन्ट मोननांगोन बेवहायबो मोनसे मिनिमाम पार्सेन्टेज खानानै होनाय जादों। बेवहाय गार्ल्स स्टुडेन्टफोरनि थाखाय 60% होनाय जादों ओमफ्राय बयज स्टुडेन्टनि थाखाय 75%। जायनाखि गार्ल्स स्टुडेन्टफोरा थांनाय जानाखि हायार सेकेन्डारिनि एग्जाम फाइनाल एग्जामावहाय 60% लाखिनो हादों बिथांमोना गार्ल्स स्टुडेन्टफोरा स्कुटि गंफा मोनगोन आरो बेबायदिनो जायनाखि बयज स्टुडेन्टफोर बिथांमोना 75% लाखिनो हादोंब्ला बिथांमोनाबो स्कुटि गंफा मोनगोन। बियो जोबोद मोनसे गोजोनथाव स्टुडेन्टफोरनि थाखाय आरो बिनि थाखायनो दिनैहाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगु बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टआव बे पस्टखौ फोसावनाय जादों आरो बेयो निउसावबो फैबाय। नोंथांमोना बिनि सोमोन्दै दसे उनाव गुवारै मिथिनो मोनगोन, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाয়। সো বন্ধুসকল আপোনালোকক বড়ো ইনফ'টেক ইউটিউব চেনেলত ৱেলকাম কৰা হ'ল। আজি মই আপোনাৰ কাৰণে এটা ভাল খবৰ লৈ আহিছোঁ। আমাৰ যোৱাবাৰত যোনটো মানে এইচএছৰ এক্সাম আছিল, এই হায়াৰ সেকেন্ডাৰী এক্সামত যোনে কেণ্ডিডেটবিলাক 75 আৰু 60%ৰ পাৰ্চেণ্ট ৰাখিব পাইছে তেখেতসকলৰ কাৰণে এইটো বহুত ভাল খবৰ। আসাম গভৰ্ণমেণ্টে এটাকৈ স্কুটি বিতৰণ কৰিবৰ কাৰণে এটা সিদ্ধান্ত লৈছে আৰু এইটো কেবিনেটৰ ডিচিশ্যন লোৱা হৈছে। আপোনালোকে এইটো ভিডিঅ'টো একেলগে চাই যাব। ইয়াত মই কমপ্লিটলি ডিটেইলছটো আপোনালোকক বুজাই দি আছোঁ। ইয়াতে গাৰ্লছ ষ্টুডেণ্টৰ কাৰণে 60% আৰু বয়জ ষ্টুডেণ্টৰ কাৰণে 75% মিনিমাম পাৰ্চেণ্টটো ৰখা হৈছে। চ' আপোনালোকে ভিডিঅ'টো একেলগে চাই যাব। অলপ পিছত মই অসমীয়া লেংগুৱেজত কৈ আছোঁ। ফাৰ্ষ্টত মই বড়ো লেংগুৱেজত কৈ ল'ম, তাৰপিছত মই অসমীয়া লেংগুৱেজত ক'ম। চ' বন্ধুসকল আপোনালোকে ভিডিঅ'টো একেলগে চাই যাব। চ' लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बे जाबाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगुनि टुइटार एकाउन्टआव बे पस्टखौ होनाय। बेवहाय बिथाङा गोबां पस्ट होदों। आं बेवहाय माखासे पस्टफोरखौ फरायथिला। आं बेवहाय मेन पइन्ट जायनाखि स्टुडेन्टफोरजों सोमोन्दो दङ स्कुटि राननायजों, बे स्कुटि राननायखौ आङो बाय फरायथिनानै देखायगोन आरो नोंथांमोननो बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायगोन। दा जोंनि जायनाखि हायार सेकेन्डारियाव बयज एन्ड गार्ल्स, दा बेवहाय गार्ल्सफोरनि थाखाय 60% लानाय जादों ओमफ्राय बयजफोरनि थाखाय 75%। जायनाखि स्टुडेन्टफोरा बयजफोरा 75% लाखिनो हादों हायार सेकेन्डारियाव दाख्लै थांनायनि जायनाखि एग्जामाव, बिथांमोननि थाखाय गंफा स्कुटि होनाय जागोन गभर्नमेन्टनिफ्राय आरो जायनाखि गार्ल्स स्टुडेन्ट बिथांमोननोबो गंफा स्कुटि होनाय जागोन आरो गार्ल्सफोरनिया 60% जाथारनांगोन आरो 60%नि 1 पइन्ट खमबाबो बिथांमोना मोननाय नङा। दा बेनि थाखायनो जोंनि आसाम केबिनेटआ मोनसे फाइनान्स डिपार्टमेन्टनिफ्राय फाइनान्स एप्रुभ खालामबाय। बे जाहैबाय 259 crore फर डिस्ट्रिबिउटिं 35,777 स्कुटार। थारमाने 35,777 स्टुडेन्टफोरनो स्कुटार बा स्कुटि गंफा राननानै होनाय जासिगोन। बेवहाय बयज सेक्युरिं 75%, गर्ल्स सेक्युरिं एन्ड 60%, एन्ड द लास्ट एग्जामिनेशन विल गेट द स्कुटार। थारमाने ओइचएस आवहाय जायनाखि बेफोरबायदि पार्सेन्ट लाखिनो हादों 75 आरो 60 बिथांमोना स्कुटिखौ राननानै होनाय जासिगोन थाबैनो। स' बे जाबाय जोंनि फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां आरो बेखौ निउसावबो फोसावनाय जाबाय। नैबेहाय नोंथांमोना नुदों टाइम्स एट एसामिस निउसावहाय। स' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बे जोबोद मोजां खौरां आरो जायनाखि फरायसा फंबाय बिनानावफोर दङ बिथांमोननि थाखाय बेयो जोबोद गोजोनथाव खौरां। आरो बे भिडिअखौ नायगिरि जायनाखि साबस्क्राइबार दङ बिथांमोननि न'खरनिनो सोरबा सोद्रोमाफोरा थानो हागौ। दा नोंथांमोना बिथां स्टुडेन्टफोरनो बे खौरांखौ होनानै होदो। जोबोद मोजां खौरां बेयो आरो नोंथांमोना थाबैनो जायनाखि प्रसेस दङ बेखौ एप्लाइ खालामनायनि बे प्रसेसआबो फैनो हासिगौ। स' लोगोफोर बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय मोजां मोनबाय जानांगौ आरो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे नोंथाङा बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ' एसेनोसै। गोजोन्थों, थेंक इउ। स' বন্ধুসকল আপোনালোকে এইটো দেখিব পাইছে যে আমাৰ অসম গভৰ্ণমেণ্ট
ইয়াতে এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা এটাকে স্কুটি বিতৰণ কৰিবৰ কাৰণে এটা সিদ্ধান্ত লৈছে ইয়াত আমাৰ এইচএছ এক্সামত লাষ্ট এইচএছ এক্সামত ফাইনেল এক্সামত গাৰ্লছ ষ্টুডেণ্টবিলাকে 60% যোনে ৰাখিব পাইছে তেখেতসকলে এটাকে স্কুটি পাব আৰু বয়জ ষ্টুডেণ্টবিলাকে যোনবিলাকে 75% ৰাখিব পাইছে বা 75% এৰ ওপৰত তেখেতসকলৰ এটাকে স্কুটি পাব সক্ষম হ'ব সো ইয়াৰ কাৰণে আমাৰ মাননীয় শিক্ষামন্ত্ৰী ডক্টৰ ৰমেশ পেগু ডাঙৰীয়াই নিজৰ টুইটাৰ হেণ্ডেলত এইটো পোষ্ট কৰিছে আপোনালোকে এইটো চাব পাৰিব ইয়াতে বহুত কেইটা পোষ্ট আপডেট কৰিছে ইয়াতে মই স্কুটি যোন বিতৰণ কৰিব এইচএছ ফাইনেল এক্সামত 35% ৰাখা বা 60% ৰাখা হেইটোৰ বিষয়ে আমি আলোচনা কৰিম আপোনালোকে এইটো চাব ইয়াতে ডক্টৰ ৰমেশ পেগু ডাঙৰীয়াই এটা পোষ্ট কৰিছে ইয়াতে আমাৰ ফাইনান্সিয়েল ডিপাৰ্টমেণ্টত এপ্ৰুভ কৰিছে 259 crore taka are for distributing 35,777 scooter tamane 35,777 student bilakok mane scooty bitoron koribo hetu yate likha hoise apnaloke sabo ar eta scheme to naam hoise pragyan bharati scheme or under hetu scheme or bitorot mane scooter to apply মানে বিতৰণ কৰিব বা স্কুটিটো বিতৰণ কৰিব ইয়াত মানে মিনিমাম পাৰ্চেন্ট ৰখা হৈছে ইয়াতে বয়জ ষ্টুডেন্টৰ কাৰণে 75% ৰখা হৈছে তাৰ পিছত গাৰ্লছ ষ্টুডেন্টৰ কাৰণে 60% ৰখা হৈছে জনে মিনিমাম 60% আৰু 75% ৰাখিব পাইছে তেখেতসকলে এটাকে স্কুটি পাব সো বন্ধুসকল আপোনালোকৰ কাৰণে এটো বহুত ভাল খবৰ আমাৰ যিমান নাকি লৰা চলি আছে আইসিএছত এনেকুৱা পাৰ্চেন্ট ৰখা তেখেতসকলৰ কাৰণে বহুত ভাল খবৰ আৰু আমাৰ যিমান নাকি এইটো চেনেলৰ সাবস্ক্ৰাইবাৰ আছে তেখেতসকলৰ এইটো নিউজটো খবৰটো দিব নিজৰ যদি ভাইটি আৰু নিজৰ ভাইটি বা ঘৰত যিমান নাকি লৰা চলি আছে তেখেতসকলক মানে এইটো খবৰটো দি দিব আপোনালোকৰ কাৰণে এইটো বহুত ভাল খবৰ আহিছে সো বন্ধুসকল আজিৰ ভিডিওটো এইখিনি আছিল আপোনালোকে ভিডিওটো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে চেনেলৰ নতুনকৈ আহিছে যদি আপোনালোকে চেনেলটো সাবস্ক্ৰাইব কৰি দিব সো বন্ধুসকল আজিৰ ভিডিওটো এইখিনিয়ে থ্যাংক ইউ গজেন্টা